गथ'निफ्राय गांसे आर'नाइ टिसार्टखौ आगावनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। Thank you. Sarang. Nggak ini juga semua menjadi nanai ini gitu masa selesai angin menjadi nanai ini persen ini sarmin segala sama selesai semua menjadi nanai ini jadi angin proses ini kamu di semua ini be menjadi sohideng sohonaiku साननै सिगाङाव सिनायथि होनो गसंबाय आङो आंनि फोरोंगिरि सार बिथांमोनखौ आं सिनायथिगोन बिनि उनाव फरायसा नोंथांमोना गावबागाव गावनि मुंखौ बुंनानै गावबागाव सिनायथि लाहैगोन आंखौ खावलायबाय आं गिबि सिनायथि नागिरदों जोंनिनो दामोदर सौरिया गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथां सुशान्त मोसाहारि सार बिथांखौ सिनायथि आंनिफ्राय खावलायबाय आरो दा फैबावनो हादों नीला बर' सार बिथांखौ गावनि सिनायथिनिफ्राय खावलायबाय आरो जों लोगोसे फैबावनो हादों सान्थुसा बर' सार बिथांखौ गावनि सिनायथिनिफ्राय खावलायबाय आरो लोगोसे दङ दा बिगियान फोरोंगिरि सार बिथां प्रिन्सन बर' सारखौ गावनि सिनायथिनिफ्राय दंबावो बिगियान फोरोंगिरि बिथाङाबो बिथां अनसुमा बर' सार बिथांखौबो दायो फरायसाफोरा गावसोरनि सिनायथिखौ लानो हागोन बुंनानै सिगाङावनो जोंहा मेथ्सनि फोरोंगिरि बिदि बर' सारखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंनिफ्राय बुंदों हा? खुलुमबाय आंनि मुङा मोनमुथि बर'। गामिखौ बुंनो मिनाक्सि बर' आं खैथलबर'नि खुलुमबाय आंनि मुङा थेरेना राजबाय आं मोनसे रिभिउ होदों खुलुमबाय आंनि मुङा थेरेना फैसल नार्जारि आं खैराबारिनिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा थेरेना अनजिमा बसुमतारी आंनि गामिनि मुङा बाटाकुसि खुलुमबाय आंनि मुङा थेरेना अनिता बर' आं मानसिफोरखौ होदों जेबो लाजिना जों न'नि बायदिसो सावरायनो हागोन आरो जों मोनसे दिनै एकदम वान प्लेटफर्म स' गिबियावनो आं बयखौबो बेयाव फैनानै नोंसोर जि माने जिबायदि जोंजों आंनि एक्सपिरियेन्स एबाउट माइ लाइफ एक्सपिरियेन्सनि सायाव नोंसोर जि प्रेक्टिकेलि सोलोंनो फैदों आरो आंनि जायगाखौ चयस खालामनायनि थाखाय गोजोन हामलायनाय थैंक यू वेरी मच रियली आई एम वेरी हैप्पी दैट यू आर विजिटिंग इन माय फार्म एंड I'm very excited that among the Bodo जोंनि सात्रफ्रा बांसिनानो माने जोंनि फैनो रोङा I train up more than 40,000 students 40,000 students the maximum they are from different गुबुन हारि गुबुन जायगा जोंनि नोंसोर फार्स्ट टाइम नोङो फार्स्ट नोंसोर सेकेन्ड बेस्ट थायो सेकेन्ड बेस्ट बिनि सिगाङाव फैराबारि नोंसोर जे फैनानै बेयाव आंनि लाइफ एक्सपिरियेन्स वाट एभार आई हेभ लार्न इन माई लाइफ इज एभ्रिथिं इज प्रेक्टिकल आंखौ नोंसोरबायदि लाइफआव बिदि स्कुलाव थांलायनानै बिदि माने कलम आरो बिजाब लालायनानै सोलोंनो मोननाया खोब खम आं लाइफ एक्सपिरियेन्सजों लोगोसे माने माबायदि आङो चेलेन्जिं खालामनांगौ बेफोर खोथाखौ फैनांगौ स' मोननै माबाखौबो नांथारगौ नालाय आं माबायदि दिनै बेबायदि फरायनायाव मोनफैखो स' एबाउट माइ लाइफ स्ट'रि स' गोदोथ' जोंनि बर'फ्रा गावनि जाथिखौ सिनायनो थाखाय आन्दलन सोलिबाय थादोंमोन बयबो मिथिखायो दिनैबो आन्दलन सोलिबाबो गैया बिसोरबायदि न'खरखौबो टारगेट खालामो जोंनि न'खराव एनडिपिफोरा 80 जों 90 जोन गाहाम आश्रय लायो बेफोर लासै बेबायदि जादों दाखालि नोंसोरो निउसाव मोनगोन खोमा एसेबां जाथाय जालांदों जे इन'सेन्ट मानसिखौनो इन'सेन्ट न'खरखौनो माबा गावथारना गालांदों बेखिनियाव बर' राजधानिया माबाया बे क'क्राझारा राजधानि जाबाय नालाय
राजधानीखौ नायनोसै होननानै ट्रेननिफ्राय बाख्रायबाय आं बाख्रायना रिक्सावालाखौ लाबाय लानानै आंखौ जायखिजाया बोजोबो हारसिंनो जार्मिनेसन जायो फेंखा हरो आं सानबाय मा बे गोजौ लेयारनि हाखौ कालेक्ट खालामनानै स्लिपाव सोबाय आइटि होनना बुङोना स्लिपाव सोबाय स्लिपाव सोनानै आङो मादार प्लान्ट कालेक्ट खालामनानै काटिं होनानै फुलिखौ बनायबाय 4 लाख फुलि बनायबाय फार्स्ट फुलिखौ आङो थाइसेनि प्राय 3 लाखसो फानखाबाय 3 लाख थाखा मोननाय रिक्स खालामबाय फार्स्टआव खस्थ' खालामबाय सेलाय बेलाय बायजोबदों फुलिखौ ओरैबायदि मोजां फुलि जादों आंहाथ' मजुद केपिटेलबो मोनदों औ मारुति कार गंसे बायबाय आं सेकेन्ड हेन्ड 1 लाख टाकानि बिराद मोजां गुफुर कालारनि आरो मोनलाबायोमोन नालाय बायनानै लाबाय आं सलायनो रोंखायो ओमफ्राय गारिबो बायनानै सोलोंबाय बिजनेसखौ आरो कन्टिनिउ बे नार्सारि बिजनेसखौ लाना खारबाय थाबाय आं नार्सारिनि बिजनेसा बिराद मोजां रोङोबा अकल सा नङा मोनफ्रोमबो दंफां फुलिखौ बनायनो हायो बिराद मोजां दाथ' थाइबा 10 टाका गाहाम जाबाय लेमनफोरखौबो बनायनो हायो कारजि फुलि बनायनो हायो दंफां फुलि बनायनो हायो स' आर्निं एन्ड लार्निं जों न'फोराव थानानैबो जोङो बे टप सयलखौ कालेक्ट खालामनांगौ आरो हानि सोमोन्दै जों सावरायगोन जोङो न'फोराव थानानै सम आधा घन्टा 1 घन्टा दिहुनबानो जोङो सिटफोराव लांनानै बहायना दोनबानो नांगोन आरो बिनि थाखाय पिपि कालेक्ट खालामनांगौ आरो पिपि स्लिप स' जोङो मा होनो जों पावारफुल जुदि माइक्रस्कपजों नायोबा बेयाव हाजार माइक्र' अर्गानाइजेम नुगोन फिसा साहि नुगोन जोङो बेखौ नैबे हायाव नायबा हायाव नायबाला हा नङा बे हाखौ नोङो इउ आर टाचिं द लाइफ नों माबा मोनसे जिउखौसो हमनानै लादों बायदि जायो बे अन्थाइ थुख्राफोर बायदि लादों बिदि नङा आरो बे जेबो गैया बे हाथरफोरा अन्थाइ बायदि जाजोबो ना गोरा जायो हाखौ दाङोब्ला माने ओरैबायदि मुलायाव सब जानांगौ आरो बिफां लाइफांफोरखौ बेयाव जोङो बिनि कारनाव जोङो जायखिजाया पृथ्वीनि माइक्र' अर्गानाइजेमानो -डिग्री सेल्सियावबो कुनु बेक्टेरिया कुनु माइक्र' अर्गानाइजेमा सार्भाइभ जानो हाया अर्थात थांना थानो हाया फ्रिजाव दोनबा सेवोना सेवा खायद'आ फ्रिजाव दोनबा सेवा ना मानि कारनाव सेवा हा -डिग्री सेल्सियाव कुनु माइक्र' अर्गानाइजेमफोरा एटेक खालामनो हाया आरो 32 डिग्री सेल्सियासनि गोजौआव बारा तापमानावबो कुनु माइक्र' अर्गानाइजेमा एटेक खालामनो हाया अर खाथियाव दोनलाय बियो सेवालाखौनो मा जायो रानख्रेबलाङो रानथाबलांगोन सान्दुंनि तापमानाव होबाबो रानख्रेबलांगोन बेयाव मा खालामनो हायाखै बेक्टेरिया एटेक खालामनो हायाखै अमाफोरानो अर खाथियाव होबाला मानि कारनाव बियो अर खाथियाव आथालाव जे जों दोनोना कुनु माइक्र' अर्गानाइजेम कुनु माने बेक्टेरियाया बेयाव एटेक खालामनो हाया -डिग्री सेल्सियास बरफआव बेसेबांबा बोसोरनि डेड बडि मोन्दोंमोन ना गोसोआव दोङो आर्मिनि बेनि बे दङमोन ना गोसोआव 4 बोसोर ना 5 बोसोरनि उनाव मोन्दों काश्मीराव बेनि बे गोथै मोन्दों मानि कारनाव थाखो बेयो एसेबां गोबाव बे बरफआव कुनु बेक्टेरियाया बेखौ एटेक खालामनो हाया 4 बोसोरनि उनाव मानसिनि डेड बडि मोन्दों बरफ सिङाव हाबना थाबाय आरो सिंद्रायाव हा सिङावबाबो नोङो 30-40 फुट सिङाव दोनोबा बे सेवा मानि कारनाव सेवा हा सिङावबो बेक्टेरिया थांनो हाया 30-40 फुट सिङाव बे दंफांफोरखौ नुवाखै दंफांफोरा बेसेबांबा गोबाव पाहार सिङाव पाहारजों फबसिन जायोबा बे कुनु सेवालाखौनो मा रुप लायो बिसोरो खैलानि रुप लायो खैला जायो जेरै हिराया लैख' हागरनि सिङाव माने सामुनि सिङाव बालिहा अन्थाइनि थुख्राया हाबनानै लैख' हागरनि सिङाव बेसेबांबा बोसोर फबसिन जानानै बियो हिरानि रुप लायो आरो थिग बिदिनो माने मैल्यबान बुस्थुफ्रा हदाय बहुत रेयार माबा मोनसे जाहैखायो आरो स' जोंनो मा नांगौ माने मोजां इनफरमेसन
jauh loh. Sarma nama sih kayak udah kok. Rianang tuh. Dan ini besar. Halo guys, ngayon nyo mengamati soy sauce feed good okay baik. Ayo kali, nomor tujuh high school ni baik science project. So hasil akhirnya pixel mesin dengan, cuma interesting tuh. Project kok. Barang gula-gula nah. Nah. Wah, bang yang seperti ini sudah merangkak. Iya, kayak sini yang gerak. Baik. Hanya baru. Oh, mau diri semua jelas. Makan apa ini? Hasan. Very interesting. Wah. Tuh. Wow. Angin demi merah lagi. Sal. Wah, waduh. Mama kudung sio sam đấy nhưng mà lá. Ayo. Duh, video sữa. Ayo. Chào lên. Thôi. Sar. Lột sar. Nơi. Menang baik Cina naik.
सार एसेबां गिदिर हाजोआव गाखोनानै सारा माबायदि मोनखो? जोबोद मोजां मोनदों गाखोनानै। एसे